बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मोनसे बिजनेस बायदिसो खालामदों होननानै जों सानो We want the result. जोंनि 2020 बेट्सनि फरायसाफोर बिथांमोननिया दाखालि बावै 31 अक्ट'बराव थार्ड सेमनि रिजाल्ट ओंखारना फैदों बे ओंखारना फैनायाव जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव जिखिनि कलेज दङ बे कलेजआनो गासिबो 50%आनो माने पास जाना फैयाखै थिग बेबायदिनो जोंनि कलेजाबो तामुलपुर डिग्री कलेजाबो दिनै जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव गोलैयो बेबायदिनो जोंनि कलेजाबो 304 फरायसाफोरा एग्जामखौ होदोंमोन नाथाय बेनिनो 50%आ पास जाना फैयाखै दा जोंनियाव 89 जन फरायसाफोराल' पास जाना फैदों बेयो मानि थाखाय जाखो दिनै जों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव एग्जाम खुंनाय एबा बड'लेण्ड इउनिभारसिटि आन्डारखौ जाय सामलायो बिथांजों सोंखारियो बेयो मानि थाखाय जानो मोनखो मोनसेल' कलेजना जानानै थानायबा बेखौ फरायसाफोरनि दाय होननानै गोरोन्थि होननानै बा फरायालासिनो एग्जामखौ होदों होननानै जों बुंनो हासिगौमोन साननो हासिगौमोन नाथाय दा जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव जिखिनि कलेज गोलैयो गासैबो कलेजनानो जुदि 50%बो फरायसाफोरानो जुदि पास जानानै फैयाखै बेयो इउनिभारसिटिनि गोरोन्थि होननानै आं सानो 9,000 स्टुडेन्टआ दिनै बेक जाना दङ बिथांमोननि बेकखौ फर्म फिलआप खालामनो थाखाय बिथांमोना 1500-1600 फैसा लायो बेकनि थाखाय बिथांमोना बेखौ बिजनेस बाहायदों नामा दा बिथांमोना 31 अक्ट'बराव रिजाल्ट ओंखारनाय लोगो लोगो बिथांमोना लगे लगेनो रिचेकनि फर्म दिहुनना होदों बिथांमोना बेयावबो फैसा लागोन 200 घरे फैसा लागोन बेबो बिजनेस नामा बिथांमोननि बादिब्ला जों सानो बिथांमोना बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मोनसे बिजनेस बायदिसो खालामदों होननानै जों सानो बेनिखायनो जोंनि रिजाल्टखौ रिजाल्ट खालामना होनांगौ आरो फिथाइखौ मोजाङै मोजां खालामनांगौ बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय माने रिजाल्टखौ जोङो बेफोरबायदि जागोन होननानै सानाखैमोन गोबां फरायसाफोरनिफ्रायनो आङो मोनथिना मोन्दों जे बिथांमोना आंनियाव फोरमायनाय बादिब्ला बिथांमोना जाय साबजेक्टआव HS माबायाव फाइनालाव बिथांमोना लेटार लानानै उथ्रिसारदों बिथांमोनानो बेबायदि माबायाव साबजेक्टआव बेक जानायखौ दिनै खोनानो मोन्दों बेबायदिथ' जाथावना नङा सासे स्टुडेन्टआ मोजां फरायसायानो जुदि बेक जायोब्ला बेथ' इउनिभारसिटिनि गोरोन्थि मेजर साबजेक्टफोरना फैदोंना फैयाखै मेजर साबजेक्टनाबो जोंना बेक फैदों बांसिन जेनेरेलनिया बेक फैदों होननानै बुंनो हायो आरो माने बिनि फारसे नोंथांमोना सरकारनिफ्राय मा खावलायनो सानो बेनि फारसे फैनाया माने बियो निस्सय इउनिभारसिटिनिनो गोरोन्थि आरो आं खोनानाय बायदि मोनदोंब्ला बिथांमोना बहिखौ माबा इफाल खालामो होननाय बायदिसो खोनानो मोन्दों नांगौ बायदि बिजाबखौ दिहुनना होनो हायाखै बिथांमोना बेबायदिनो सिलेबासफोरखौबो एसे खम खालामनांगौ मानो होनबा सिलेबासावबो जोंहा गोबां माबा थायो आरो खोनानो मोन्दों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एग्जामाव फाइनाल एग्जामाव आउट अफ सिलेबासनिबो फैयो होननानै खोनानो मोन्दों बेफोरखौबो बिथांमोना मोजाङै रिचेक खालामनानै चेकिं खालामनानै बिथांमोना एग्जामनि पेपारखौ दाननांगौ মানে মই থার্ড সেমিষ্টাৰ এক্সামটো দিছোঁ দিয়াটো কিন্তু মানে গোটাই ৰিজাল্টটো মানে এটাও ভাল হোৱা নাই চব বেক আহিছে ইয়াৰ কাৰণে মানে অকল আমাৰ কলেজৰ অকল নহয় আন কলেজৰো মানে বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটি যোনটো পঢ়িছে সেইটো চব মানে বেক হৈছে যদি আমাৰ অকল কলেজৰ যদি হ'ল হয় আমি তেতিয়া মান্থলি হৈ কিনে মানে মানি ল'লোঁ হয় এতিয়া মানে আমাৰে অকল নহয় এইকাৰণে মই যিটো কৈছোঁকে মানে বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ ছাৰহঁতক কৈছোঁ মানে আৰু একবাৰকে ভালকৈ চাইকেনে ভালকৈ চাইকেনে মানে ৰিজাল্টটো আৰু পুৰণকৈ চাইকেনে ৰিজাল্টটো আৰু একবাৰ দিয়ক মানে এনেতো ছাৰহঁতে বহুত মানে ৰিজাল্টটো দিয়াৰ পিছত আৰুকে মানে ফৰ্ম ফিল আপটো আৰু কৰিবই দিয়ে ফৰ্ম ফিল আপৰ কৰোঁতে আৰু একবাৰ মানে পইচা দিব লাগে মানে পইচাটো একবাৰ নহয় বহুত 2,000 1500 1700 এনেকুৱা উঠাই মানে তাতে মানে বিজনেছ হিচাপত হয় আৰু এইকাৰণে মানে আমি মানে অলপমান আৰু একবাৰ ৰিকে চাইকেনে মাৰ্কশ্বিটটো ভালকৈ দিব লাগে সেইটো ভাবিছে আৰু এনেতো কিতাপটো মানে বহুত দিনৰ পিছত আহে আৰু মানে এক্সাম যেতিয়া হ'ব কালি মানতহে পাম মানে নাহে জলদি নাহে বহুত দেৰিকৈ আহে এইকাৰণে মানে ছাৰহঁতে বুকটোকো যেন ভালকৈ পটককৈ দিব পাৰে মানে সোনকালে দিব পাৰে সেইটো মই বিচাৰোঁ আৰু এনেতো ৰিজাল্টটো এটাও ভাল অহা নাই আমাৰ কলেজত অকল হ'লে আমি ধৰি ল'ব পাৰোঁ কিন্তু আমাৰ অকল হয় গোটেই বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰে হয় এইকাৰণে মই সেইটোকে বিচাৰোঁ ছাৰহঁতে যে ভালকৈ আৰু একবাৰ পুৰণকৈ চাই কেনে ৰিজাল্টটো ভালকৈ দিয়ক মেজৰ ছাবজেক্টে আহিছে না নাই বেক মেজৰ ছাবজেক্টকো মানে বেক আহিছে মেজৰ ছাবজেক্টটোতো বেক আহিছে আৰু মানে জেনেৰেলটো বহুত বেক আহিছে কিমান ছাত্ৰ ছাত্ৰীৰ বেক হৈছে এনেতো 90 ছাবজেক্টত বেক আছে 90 ষ্টুডেণ্ট মানে বেক আছে আৰু পাৰ্চেণ্টটোতো এনে 50%ৰো মানে হোৱা নাই চাগে এনেতো হ'বই লাগে কিন্তু এনেতো চবেই কৈছে মানে এক্সামতো ভালকৈ লিখিছোঁ লিখা হিচাপতে নিজৰ মানে গম পায় না মনৰ হিচাপত মানে মই ইটো লিখিব পাৰিছোঁ লিখিব ইচ্ছাৰ পাছতো মানে ভালকৈ মাৰ্কছটো পাবাই লাগে কিন্তু ইটো পোৱা নাই আৰু মানে চব মানে বেক কিহৰ কাৰণে ৰাখিছে
আৰু আমাৰ কলেজত হ'লে মই মান্থলি ল'ব পাৰোঁ হয় কিন্তু মান্থলি হ'ব নোৱাৰে না এতিয়া যেনিবা অল বড' ইউনিভাৰ্চিটিৰে মানে গোটাই বেগ থাকিছে সেইকাৰণে মই ছাৰহঁতক কৰি ভালকৈ চাই কেনে আৰু একবাৰ ৰিজাল্টটো দিয়ক সেইকাৰণে ধৰ্ণা সেইকাৰণে আমাৰ কলেজত মানে আজি ধৰ্ণাটো দিছোঁ আৰু फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों बेबायदिनो भलिबल काबादि खन्थाइ आवरायनाय लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाब गोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन